हाबदोंसै आरो हादोंसो मोनदों बिराद सट जोदोंमोनलै खिन्थु बिराद देन्जार जादोंमोन एसे मोजां जादोंमोन बिराद बरिया जाखादोंमोन जोनायालाय हगारना होबाय फाग्लासो बिदि खर'
90 सेकेन्ड जाबायथ' नै जागोन टाइमा 90 मिनिट जाबायना जानो chiêu đi. Masih kum jadi tu, na? Orang orang cuma je orang besar. Kum jadi lagi na, ini. Ini ada kira. Pala orang sih. Oh siapa ni bola habis aja. Itu kurang salah lagi. Ring jauh ni. Ini hebat ni kerja orang. Enggak ada ni.